खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। करिमगन्जआव राइडार ननिनि खावनाय बाइकखौ जब्द खालामबाय। उन्दै बैसोआवनो खामानि मावग्रा गथ'फोरखौ पुलिसआ हमदों। हादरनाङारि सिमा सेराव आयेननि बेरेखा सिनि फालांगि खालामनायखौ BSFआ होबथादों। मणिपुर पुलिसआ अपारेशन खालामना गोबां मावबादि केडारखौ खादों। उदालगुरिनि सासे फरायसाया आनजाद होनो थांनायनि उनावनो गोमानानै दङ। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। आसाम पुलिसआ गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों उत्तराखंडनि बाइक राइडार ननिनि गोमानाय बाइकखौ धुबरी जिल्लानि करिमगन्जनिफ्राय जब्द खालामनो हानाय जाबाय। मिन्थिनो हानाय बादिब्ला थांनाय 6 मार्च खालि गुवाहाटीनि सरुसजाय ओनसोलाव थानाय गंसे गेस्ट हाउसनिफ्राय माखासे दुथांफोरा राइडार ननिनि बाइकखौ खावनानै लाना थांदोंमोन। गारिनि बिगोमाया बशिष्ठ पुलिस थानायाव 140/25 नम्बर केसनि गेजेरजों कमप्लेन होनायनि उनाव बशिष्ठ पुलिसआ करिमगन्ज पुलिसजों लोगो नांनानै सिग्रोमनायनि उनावनो बाइक खावग्रा गुबै दायनिगिरि फिरोज काजी आरो आशराफुल देवनखौ खानो मोननाय जादों। बबेखानि समाजारि बिजोंनि गेजेरजों खावनाय जाथाया गोबारै गोसारलांनायनि उनावसो पुलिसआ गोख्रैनो नागिरना दिहुननो थिरांथा लादों होननानै सुलुंनिफ्राय मिथिमोननाय जादों। गुवाहाटी बामुनि मैदाम ओनसोलनि जतिन नगराव बैसो जायै उन्दै लाइमोनफोरा हाजिरा मावना जानाय जाथाया सोराङाव फैदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला जायगानिनो लाइमोनफोरनिफ्राय खौरां मोननायनि उनाव चान्दमारी पुलिस आरो चाइल्ड प्रटेक्शन अफिसियेलआ मोनानि समाव सिग्रोमनायनि गेजेरजों गासै 7 गथ'फोरखौ हमनो हादों होननानै फोरमायथिदों। मख'नो गोनांदि हमनाय गथ'साफोरखौ पुलिसआ 14-15 बोसोर बैसोनि जागोन होननानैबो बुंदों। गथ'साफोरखौ हमनो थाखाय पुलिसआ फेक्ट्रियाव थांनायाव गथ'साफोरखौ गेटनि उनाव दोनखोमानानैसो गेटखौ खेवना होदोंमोन होननानै मिथिमोननाय जादों। बबेखानि आयेननि बेरेखायै गथ'साफोरखौ हाजिरा मावहोनाय फेक्ट्रिखौ MS आलिट इन्डास्ट्रि होननानै सिनायथिदों। गथ'साफोरखौ हमनानै आयेननि गेजेरजों नायबिजिरनो थाखाय चान्दमारी पुलिसआ दासान्दि कास्टडियाव लानानै थांनाय जायो। बर्डार सिकिउरिटि फर्स एबा BSFआ मेघालयनि खोला गार' हिल्सआव हादरनाङारि सिमा साखाथियाव फालांगि खालामनो गोबां बिबांनि सिनि बस्ता लांनाय गारिखौ होबथाना सासे सुबुंखौ खादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला अपारेशन खालामनायनि गेजेरजों 144 बेटेलियन BSFआ सिनि बस्ता लानाय गंसे गुफुर गारिखौ इक'भेन गारिखौ होननानै फोरमायथिदों। जब्द खालामनाय गारि आरो ड्राइभारखौ आयेननि गेजेरजों गोख्रोङै नायबिजिरनो दासान्दि बागमारा पुलिस थानानो गथायनानै हरनाय जाबाय। बेनि अनगायैबो BSFआ मेघालयनि सिमाजों गुबुन आयेननि बेरेखायै फालांगि खालामनायखौ होबथानो गोख्रों राहा लाबोगासिनो थानायखौबो मिथिमोननाय जादों। मणिपुर पुलिसआ गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों सोनाब इम्फाल आरो सानजा इम्फाल जिल्लानिफ्राय माखासे उदखारि दोलोनि केडारखौ खानो हादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला हमजानाय केडारफोरा रायजोआव रां दाबिनाय, हाथियार फालांगि खालामनायजों लोगोसेनो गुबुन आयेननि बेरेखा फालांगि खालामनायजों सोमोन्दो दंमोन होननानै पुलिसआ फोरमायथिदों। बे अपारेशनाव नेशनेल रिभलुसनारि फ्रन्ट अफ मणिपुरआ गासै 7 केडारखौ सोनाब इम्फालनि सिटी पुलिस थानानि सिङाव थानाय थंगल बाजारनिफ्राय हमनो हादों होननानै रिपर्टआव बुंदों। बे जाथायाव हमजानाय केडारफोरा फारियै केशस रबार्टसन मेथाइ 29 बोसोर, मयरांटेम धेनु देवी 21 बोसोर, नामेराकपाम रशिनि देवी 25 बोसोर, मेकाम इसान सानु 32 बोसोर आरो लाइसाम मेनाका सानु 27 बोसोर। गुबैयै बिसोर 7 दुथांफोरखौ हाथियार फालांगि खालामनायजों सोमोन्दो दं होननानै मिथिहोदों। बेराफारसेथिं सानजा इम्फाल जिल्लायाव गलापाटी मस्जिद आजौबा आवां लेरायाव सोरखारि मावख'गिरि आरो थागिबि सुबुंफोरनिफ्राय गोबां रां दाबिनायनि दायाव लाइफ्रामाकाम सनिया देवी 24 बोसोरखौ पुलिसआ खानो हादों होननानै मिथिहोदों। बेनि अनगायैबो CRPKनि 2 केडारखौ खांमान नंदेबामनिफ्राय रां दाबिनायनि दायाव पुलिसआ खानाय जायो। हमजानाय 2 केडारखौ सिरम रस्तम मेथाइ 25 बोसोर आरो हेक्रुजाम अरबिन्द सिंह 32 बोसोर होननानै सिनायथि होनाय जादों। लोगोसेनो गुबुन मोनसे अपारेशनाव सोनाब इम्फालनि इमा मेगापति स्कुलनिफ्राय CRPKनि 3 केडार लेस्राम बबई मेथाइ 28 बोसोर, भालुजाम बाबु सिंह 25 बोसोर आरो जमनम आतयबी चानुखौ रां दाबिनायनि दायाव पुलिसआ खानो हादों होननानै रिपर्टआव बुंबावदों।
उदालगुरि जिल्लानि धनसिरि साहा बागाननि थागिबि 20 बोसोर बैसोनि बेनिका सनातन मुंनि सासे फरायसाया थांनाय शुक्रबारनिफ्राय गोमानानै दङ। मिन्थिनो हानाय बादिब्ला गोमानाय फरायसाया गावनि गोजौसिन गेजेरारि एबा ओइचएस जोबथा आनजाद होनो थाखाय माजबाद गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव थांनाय समनिफ्रायनो न'आव फैफिनाखै। बे समाव गोमानाय नखरा दुखुआव गोग्लैनानै दङ, जायनि थाखाय गोमानायनि बागै लालपानि पुलिस आउटपस्टआव गसर थिसननाय जायो। अदेबानि पुलिसआ बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौबो जागायबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।